लोगोफोर थांखौहाय दुखुसआव फिन खोबजोबबाय दिनै जोङो बिजनि कलेज थांदों आरोना सानजारां लकेश्वर ब्रह्मनि थैनाय सानखौ खुङो बिसिना जोंनि कलेजआ देग्लाय फार्स्ट टाइम थांदो राव फैथ'वाखै आं हारसिंथ' नै कलेजआ लांदां फोथार जाना दंथ'यो आरोना राव फैथ'वाखै आं हारसिं नै नेगासिनो आरोना आदामोनखौ आयना नायदों एसे नै न'आव आयना गिदिर गैया नालाय जोंनो ग्लासावनो आयना बायदि हारसिं मा खालाम आलां फालां मोनदों ओंखायनो एसे आयना नायस्रोबाय दासो आरोना बिदामोना जोबोर लेट गारि लाग्राफोरा नै मार लेट जाखायो ओरैबायदिनिफ्राय आंहा हारसिं आरोना 5:30निफ्रायनो मोदैनि दासो नै नोंखौ देखायनाङासै ओइखौ काट खालाम बेखौ नै जों दा पाठसाला मोनफैबाय आरोना नै सिगांखै नुहुरनायालाय नै देन्जार आंना दामुसानि मबाइल नालाय सिगाङाव बिराद गोजौ फ्लाइअभार दंमोन लोगोसेयासो नायनांगोन नोंथांमोना उपाय गैया दाम गोसानि मबाइल जाहैबाय आरो नुहुरसाला नै सिगांखै ओरैखिया नायना लादों लामाया गिदिंना दं हटेल मोनथ'वाखै नै गोजौथिं लामा आरोना फ्लाइअभारा फैथ'वाखै खोमा दाबो बुस्थुआ हारावराव दं गुवाहाटि थांनाय बास मोनखायनो ओइ जेसे गिदिंनांसिगोन हयथ' गोजान गिदिंनाय दलंमोन आरोना ओरै सराइघाट बै गुवाहाटिनि सराइघाट दलं आरोना बे फिसा दलं सराइघाट नै सानसे सिगांखै नुहुरालाय दिगदार जोंना मबाइला दाम गोसानि होनबायना दहायनो रायजोफोर नै सराइघाट एसे सानायसिगोन आरोना नै ओरै लामा थालांबाय फिसा बाय जोब्बाय जोंना एसे लाखिबाय आरोना गारिया रिसार्ज गैयानो जोंना रिसार्ज गैया माने थाव नङा आरो दा बै बेयाव ओरै फट' लाखिना टलगेटआव नै गारिया रिसार्ज गैयानो साथावगाराव माने इयाव साथा होनानै दं आरोना बिथांनाव माबादों सोदों गारिया आदार जादों बिफानि लामा दा नै दानिसो बै ससेयाव सोना फैनायखौ नै बिथाङा जालायसिगोन आरोना मोनफैबाय जों जासिगोन आरोना बेयाव दहाय रिसार्ज सोबोनाया बिनि थाखाय सोबोदोंमोन रिसार्जखौ गाइसमोन जों दा मोनफैहां मोनहैहां जाबाय आरोना माने मोनथारसिगोन आदाया जोंना फैबाय आरोना आं बारा मिथिया आदाया मिथिदों आरोना मोनसिगोन होननानै माने ओंखारबाथाय मोनसिगोन ओमफ्राय स्टेज प्रग्रामनि बारा खालामनाङा जोंना जाया बेफोराव बारा मानोना भिडिअ लानाया जेरै मेरिखौल' आल्टु फाल्टुआल' जागोन फाइनालि मोनबाय आदायाव एसे फोरमायगोन आरोना मा मोनगोन जों दा फोरमायनो माने नै बाजार मोनबाय कलेज एकदमबारे नुबायबो जोंनि स्टुडेन्ट सानै बिजनि कलेजनि आरो खोनायाखैबा आं दाय गैया आरोना एसे माबा जाना दं मबाइला दाम गोसानि नालाय दहायनो खोन्थाखाबाय आङो नै मोनफैबाय जोंखौनो बरायनो नेगासिनो आरो लामायाव आर'नाइ दं लादों आर'नाइ होगोन नायथारना बुंदों ओंखारनांसिगोन उपाय गैया नै ओंखाराखै बादों माथो ओंखारनांसिगोन नै ओंखारमोनफैबाय आरोना आं ओंखारनो बादोंमोन दे बिजय खुलिना हो बिजय खुलिना हो नै दाबो जों उन्दुनाखै 2थासोआवसो उन्दुगोन आरोना जों नै बे बाला फाला उन्दुदों दं दा बिदा गिदिरा मबाइल नायगासिनो बायदि मालायनि साव गाखो दं खायसेया जोंना हायावनो थोजासे आरोना नै लाजिला नै बिथाङा सल' खनदोंमोन जोंहा बाबुआ नै बिथाङा आरो गाव सल' खननायनि भिडिअखौ नायगासिनो ओरैबायदि गावनिखौल' नायो मालायनिखौ नाया ओरैबायदि दा मथा मथि 11 जाबाय 12 जाहां अबस्था आरोना Hi guys, good morning. उथिबाय आरोना जोंना थिखायो बयदाव फुङावनो बय फार्स्ट दं नालाय नै थाम्फै अरजाजोब्बाय नै बिथांमोना खना खनि उन्दुनानै नै बिदा गिदिराबो गल'फोर जाना दं नै थाम्फै अरजानानै जों आरो गेजेराव उन्दुनो नालाय अरा ना जोंखौ गोरोंना जोङो नै 3थायावसो उन्दुनो जाहैदों सोरबा जोङो 8थायाव उन्दुदों होननानै बिदि जादों मैया लानाय जायाखैमोन बिदि बेकग्राउन्डआ नै बिल्डिं बेयाव सिख्लाफोरनि आरो
जों दा ओरै थांसै हाथाय साथाय गंसे मुलि सुलुमनोबो थांसै फुङावथ' दुगैखानांगोन जानाय नङा फुङाव दुगैयां दा नै दा दुगैस्रां लोबस्रां फैबाय आरो नै गासिबो देलायजोब्बाय आं दुगैयाखै मात्र' नैल' दुगैयाखै ओरैबायदि एसे गोजानाव फैना दुगैयाखै बिजनिनि दैजों दुगैनो मोननाय नंला नों बाबु नै जों दा गानखां जोमखां माने एसे बेरायनो फैदों आरोना कलेजखौ मैया बेरायनो मोनाखै नालाय आइ लाभ बिजनि कलेज नै बिथांमोनाबो जोबोद देलायसिफैदों बिब'मोनाबो नै बेयाव दं ओमफ्राय नै 50 बोसोर जानायनि माबा दं आरो खाम्फा नै ओमफ्राय खिथुखै फट' लागासिनो ओमफ्राय नै बिथांमोना ओरैनो गोदानाव गाखोनाय आरोना जाथ'यैयाव बिब'ना फट' लानायानो जोबा जेराव थांबा फट' ओमफ्राय नै बिथिं गित दङ नै कलेजनि मुङा थेंफाख्रि मोनफैबाय जोङो नै नै बिथिं बिजनि बाजार ना नायनो थांदो दा नोंगोना नोंहा मिथिया जोंना नैबे सिगांनि बिथाङा बिजनि बाजार होनना खोन्थादों मोनहैयाबा खिन्थु बिथांखौ माबा माबि खालामनाय जासिगोन होननानै नैबे जोंहा गोरागाय बिथाङा बुंदों सिंगारि फैदो मोजाङै नायनानै थाबाय गावबागाव दिगाव थाबाय नै आरो बेखिया प्रेक्टिस होगासिनो आरोना बिथां जोलुर गेलेगिरि बिथांमोना बाजारखौलाय गिदिंना फैबाय नोंमारगौ बाजार दंमोन ओमफ्राय बर'फोरनि नङा आरो बाजारा बेलेगसो दङ ओमफ्राय दखान मोजां गैया इदि ओरैनो फिसा आरो जायगानि मानसिफ्रा मिथियो नै जाबाय ओरैनो पेकेटनि मेथाइखौनो जाबाय दै लोंबाय एसे फुंनि दै मोनलोङाखैमोन नालाय ना थांफिनसै थांफिनां जादों माने फैगासिनो नै ओरै नै दा गारनो ओमफ्राय डास्टबिन मोनाखै नै खिथु उनाव गारनो डास्टबिन नायगासिनो लामायाव गैया जों दा खिन्थुना फैदों दा बोजोबदाया जाखांबाय जोंबो जाखांबाय ओरैबो जाखांबाय बिथांमोनाबो ओमफ्राय नै बिथांमोनाबो जाखांबाय जागायां जादों आरोना नै माबा फुंनि रेजें जानाय होदों नों जों थांथ'वाखै दासो जाना फैबाय नालाय दा थाङोबा आगोल लुगैथारबाथाय जानो नै बिदिनो थांबाथाय थांगोन आरोना जोङो जुनियर नालाय उफाय गैया नै सिनियराव थांबाथाय थांगोन जोङो जागासिनो आरामनो जों थाङा नै जों दा गेटआव आलासिलाय गसंलाबायनो दंफैयो आरोना माने जोबोद अखान्थि जादों जों लुथि जाजोबनानै मालायजों नै बेयाव जालामुरि जादों सब जेनेबा बायहेरायाव सैदो सब लुथि जाजोबनाय गोजा माने ओरैबायदि अखान्थियाव दं जोङो गुलु गोब्बा ओइ मोनायाव बिदि नुयो आरोना केमेरा बया नालाय बारा नुस्लाबाखै नै दा हारिमु मोनाबिलि जागासिनो आरोना दसे थानानै थांसै माने जागासिनो नै पानिपुरि जादों ओमफ्राय बै नैबे केन्टिन बे केन्टिनाव हाबना फैबाय नै दा जानो फैदो दिनैनो लास्ट जानाय आरोना ओंखायनो भिडिअ लानाय जाबाय नङाबा जानायखौ भिडिअ लायाखैमोन जोबोद अखान्थिमोन नै आदामोना दा जनो फैदों नै बिसा खावसे दं बारा लाजायाखै नै बिसा आं दं नै बिसा ओरै दं माने इनो लास्ट आरोना गामिखौ ओंखायनो लाखानाय जाबाय
Good morning खनसेबाव फिन खेबसे गुड मर्निं दिनै माने जोब्बाय आरो ना दिनै सेप्तेम्बरनि 3 तारिख जाबाय थांसै माने दासो खिथो आराम खाना थांसै ओमफ्राय मा बेलेग थांबानो बे मोनसे थांबाय आरो ना ट्रेनजों थांनाय बिसिना जोंना गोसोबायदि थांनो नागिरा विंगार लाबोखानाय नालाय नै बिसिना थांबाय आरो ना बिसिना थांजोब्बायानो गैलानो जों दं ओमफ्राय दा प्रग्रामानो जोबाखै आरो ना बिसिना सोलोंलायबाय हरसेनिफ्राय होगासिनो खननाय र' आरो देखायहरनांगोन नै जोबाखै दाबो सोलोंलायबाय 5ता जाबाय नै बिदि आरो ना लिंदों बिसा ओमफ्राय नै बिसा सानजा जाहैदों आरो ना ओमफ्राय आंना एसे आन्दायदों आरो ना ओमफ्राय बेयावबाथाय बे स्टेज प्रग्रामाव थाबाथ' आन्दायो नैबे खिजासो सोनाब जायो आरोना बेखिजा खोलासो जाहैदों बेखिजा खोला ओमफ्राय बेखिजा जों जेखि दा दं बे सोनाब आरो ना ओमफ्राय बै स्टेजाव थाबाथाय आन्दायखायो बेयाव एसे आन्दायखानाय बायसा मोनो ओमफ्राय नै दा सान ओंखारहांदों नै बेखिजा सान ओंखारहांदों नै दा दुगैखांबाय आरामनो दुगैखानानै थांसै बिदा गिदिरा दासो फैदो दुगैनो जों दुगैखांबाय आरो ना आरामनो ओमफ्राय हाथाय सोमनो मोनाखै दा दुगैनोसै ब्रास कलगेट लाबोफादो होननानै लाबोदोंमोन आरो ना ओमफ्राय जायाखै सान ओंखारबोहां जाबाय नै ओंखारथारबायानो नै जों दा थांनो ओंखारबाय बिथांखौ गालांसै फैगौ बोसोराव फैफिनगोन लुथिजोबनो फैगोन जों फैगौ बोसोराव मायबा माबि थानांदोंबा फैगौ बोसोराव लांनायनि बेब'स्था खालामदों नै गाखोबाय आरो ना आं बयद' लेट जोंना बिदा गिदिरा लिस्ट खालामदों गुड इभिनिं see you next year फैबाय बायाबा नुनाय नङा फैबाय बायबा नुगोन बेलेगफ्राथ' दहाय मालाय सानसेयाव थांजोबबाय जोंसो जोंना निजा गारि नालाय निजा गारि माने गुबुनफ्रा माबा थांदोंरा ट्रेनजों थांदों जोंना माबा गारि नालाय जोङो गोसो बायदि आरो ना आइटुबारसो नै दा मोनफैबाय टेनथलि जेन्टेलमेन मोनफैबाय 7:30 मोनफैबाय दा जों 5 थानांसिगोन ओरैनो कलेजाव नों न'आव थांबाबो फैफिननो हानाय नंला जोङो उन्दुनो ओंखारगोन बेनिखायनो बेयाव थाबाय थानांसिगोन उपाय गैया नै टेनथलि आरो दा जोंहा प्रग्राम दंबायनो कलेजाव फैबाय प्रग्राम खोनासंबाय था आरो नै गाबोन सानसे थादों सबनिया स्टार्टियानो जालायसिगोन वाव नै बिब'मोना टेनथ'निफ्राय जागायनायनिफ्रायनो ओंखारलांबाय दा सोरबा थांला फैलासो नै आंना साइकेला बेयावनो आलाय सिलाय जाना दं ओमफ्राय आङो साबिखौ नैबे खुन्थायाव गालांदोंमोन आरो दंना गैया नागिरनोसै थ' दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय कलेजाव फैफिननानै भिडिअ एसे आंगा मांगा जाबाय आरो ना एसे इजि बानायना एसे बोरैबा आं खोन्थाखादोंमोन आरो ना स्टेज प्रग्रामनि आखा खालामना होननानै देनाङो मल मोजां लाबाथाय होनोसै आरो बिजनियाव थांना दा कलेजसिम फैबाय साननै जाबाय उन्दुनो हान्थि गैया बिसिनाथ' फाग्ला हरसे दिननि उनाव हरसेलै दिननि उनाव हरसे ओरैबायदि दा भिडिअ बेखिनियावसै